मा मुं नोंनिया दारां बसुमतार गामिनि मुङा सुराबिल गारि मोनदों नों औ गारि मोनदों गांबेसे लटारि लायामोन आं बुक मोनथाम लादोंमोन माबायदि मोनदों गारि मोननानै मोजां मोनबाय बाथौनि नामै आफा बुरा बाथौनि नामै दा गारिखौ न'आव लांसिगोन लांनांसिगोन ना माथो उफाय आयंआ सालायगोन नामा गारि आं सालाय रोंबाव दा बुरि जानानै गाखोगोन नाम की मोर नाम हेमेन दास डिस्ट्रिक्ट बरपेटा गाँव सुलियाकाटा আপুনি কিমানটা টিকেট লৈছে দুটা লৈছিলোঁ কিমান টকা 200 টকা দি লৈছিলোঁ কি প্ৰাইছ পাইছে আপুনি প্ৰথম প্ৰাইজ পাইছোঁ আল্ট্ৰা বাছ ফাৰ্ষ্ট প্ৰাইজ পাই কেনেকা লাগিছে ভালে লাগিছে এতিয়া কি মানে বহুত দিনৰ পৰা সপোন হৈ আছিল মানে লটাৰীত প্ৰাইজ পাম বুলি প্ৰায় 20 বছৰ মানে হ'ল এতিয়া পালোঁ 2024ত ভালে লাগিছে কোন কোন আহিছে আজি মোৰ ফ্যামিলি আছে মোৰ লৰা আছে আৰু ভাই আছে গাড়ীটো লৈছে না গাড়ী মানে পইচা লৈছে গাড়ী নালাগে গাড়ীটো চলাবই নোৱাৰিম গাঁৱলীয়া জগা কমিটিক কি জনাব হা কমিটিক মানে ধন্যবাদে আমাৰ কমিটিৰ পৰা যেহেতু প্ৰাইজটো পাইছোঁ বেলেগ গাড়ী ল'ব নেকি আপুনি হা বেলেগ গাড়ী ল'ব নেকি বেলেগ ল'ম এটা সৰু সৰু পিছত চিন্তা কৰিম আৰু এটা গাড়ীটো লোৱাটো আপোনাৰ আব্দুল কাদের শেখ গাঁৱৰ নাম দিন কদমগুৰি গোসাইগাঁৱৰ কদমগুৰি হয় কিমানটা টিকেট লৈছিল আপুনি এটা কি প্ৰাইজ পাইছে মহেন্দ্র থার কেনে লাগিছে খুব ভাল লাগিছে খালি এটাই লৈছিল এটা লৈছোঁ আগত পৰাই লৈ টিকেট আগৰ পৰা টিকেট বহুত লৈছোঁ মানে বুকে লৈছিলোঁ মানে ভাগ্যৱান লাহ আছিল এইটো সংকোচ কিবা এটা খেলা দিছে সন্ধিয়া বজাৰত এটা টিকেট লৈছোঁ মানে এইটো মহেন্দ্র থাৰ ফাৰিছে লাষ্টত লৈছোঁ আজি গাড়ী ল'ল না আজি গাড়ী লৈছোঁ হয় গাড়ী চলাব নিজে চলাম আজি আহিছে বহুত মানুহ আহিছে মোৰ লগৰীয়া বন্ধু বান্ধৱ আহিছে ভাইসকল আহিছে আৰু কিবা এইটো কিবা আছে ভাল পাইছে আৰু কি जारिमिनारि संकस जौगाखां आफादनि मुङै जोङो थांनाय आगस्तनि 30 अक्ट'आवहाय मोनसे लटारि होदोंमोन दा बे लटारिनि जेनाखि प्राइज बे प्राइजखौ जोङो दिनै बेयाव डिस्ट्रिबिउसन खालामदों दा बेवहाय गोबां गोजान गोजान जायगानि बिथांमोनहा प्राइज देरहानो हादों आरो बे देरहानो हानाय बिथांमोनहा फैनानै गावसोरनि गोसो गोजोननानै जोंनि प्राइजखौ आजावनानै लांफैदों दा जोङो साफ्रोमबो जाय बिथांमोनहा लटारि लानानै जोंनि जेनाखि लटारि बेखौ मोजांथारै जाफुंबाय बिनि थाखाय आङो बयखौबो हाजासे साबायखर सेथि बान्थाखौ मोननो हादों हेमेन दास मुंनि बिथाङा बङाइगावनि बिथाङा मोननो हादों बरपेटा बेजों लोगोसे नैथि बान्थाया लकेलावनो मोननो आरो बिदिनो गुबुन गुबुन नगावनिफ्राय गोबां मोननो हादों आरो मरिगावनिफ्रायबो मोननो हादों आरो बेबायदिनो चिरां बिथांमोननिफ्रायबो मोननो हादों दा बेबायदियै माने प्राइजखौ बिथांमोननो जोङो डिस्ट्रिबिउट खालामनाय जाबाय हा बुक प्राइजआ खाथियावनो जोंनाव मोननो हादों बेयो सराइबिलनिनो बेयो दिना बिथांमोन राजिबमोन बिथांमोना मोननो हादों आरो बिथांमोननो जोङो सुबिदा होबावदों जों सप्ता खनसे नेबावगोन बे सप्ता खनसेनि गेजेराव बिथांमोननो जाय बिथांमोना दिनै रिसिभ खालामफैनो हायाखै बिथांमोननो जों हरगोन आरो दा बेनो दा जोबथारनायाव आङो खेबसे साबायखर बावनो सानबावदों जे जोंनि बे हाबाफारियावहाय गोबांथार सुबुङा माने जोंखौ मदद खालामदों दिनै मिडियाखौनो होन बा जोंनि सरकार बिफानखौनो होन आरो लोगोसे जोंनि जायखौ मोजां मोननाय बिथांमोना जोंखौ मदद खालामदों दा बिथांमोननिसिम आं हाजासे बे कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखर बावो एसेनोसै